नैबायदि बागान गायदो ओमफ्राय नै बिदिखौ आजावदो आरो बहाय खत्म नुबाय माबायदि लांनांगौ गयखौ ओरै लांसैथ' ओरै खेबलांदो जोंना नायनो हागोन लोगोफोर बेबायदिनो रोगागासिनो आरो गाइस हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि बिएन बड' ब्लग इउटुब चेनेलाव बयखौ बराय हरबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ नायदो ओरैहाय मा दं थाखा बिफां जोब गाइस बियो पुरा गय बागान जोब आरो माने बे रायजोनि गय बागान गाइस बेखौ दिनै हानगोन हाननानै गुरलाब लाजोबगोन आरो गुरलाब मोनगोन आरो नायबानो जाबाय पुरा बेखौ हानना फानहरजोबसिगोन आरो दिनै देन्जार गुवारखा ओरै दंजोबो ओरैजाय दा बै साइडनिफ्राय हानबोगासिनो जोंना गय हाननाया सोलिगासिनो दायो मानसिफ्राथ' बिराद खम आरो थारमाने बिराद बुरजामोन ओमफ्राय रायजोफ्रा देग्लाय बिराद खम ओंखारदों नै हाननाया सोलिगासिनो आरो भिडिअखौ इन्टारेस्टेड लानानै नायलांदो आरो बिदिफोरबायदि गय बागान गायनानै माबायदि प्रफिट मोनो नोंथांमोननो खिथालांसै गय कुइन्टेल जायो बिराद गुवार बागानाथ' फानख'नाखाया आरो देन्जारसो नायलांबाय थाबा निस्सय नुलांगोन गाइस जोंना हानगासिनो नै गय हानग्राफ्रा बिफांखौ हास'जोबलै हो बेदाखौल' लां बे सिरिनाया दोन आंहा दा मोनायाव खनफैनांगौ गाइस जोंना गय हाननाया दाबो गेजेरानो नाङाखै आरो दासो हानखुलागासिनो हरै ओमफ्राय आं एसे ओरै जोंनि बागानाव देखायफैदों फुरा नाय ओरैबायदि सारि सारि गय बागान गायबायना जोंनि गामियावबो 2 बोसोरनि उनाव नाय सुइजारलेण्ड जाना जाया सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों गय बिफांजों नायबानो जाबाय आरो माबायदि जायो माबायदि जाया बिराद बुरजा दं आरो गय बागाना बेनो आरो ओमफ्राय बिदिनो गामिफ्राव हा खालिफोर दंबा गय बागान गायना दोननायानो जोंनि थाखाय मोजां मानोना गरसे गरनै इनकाम मोनो नै गाहाय गाहायावनो थायथारो नायनो हागोन नै वाव ओरै खानानै मोनजालायो नै खादो अखादो आंथ' गय जाया नालाय गय जानायबा ओरै खाना अखानो देखायगौमोन आं नोंसिनो मिथिबाय गाइस गाहाय गाहायावनो थायनाय नै नायनो हागोन नैबेहायथ' बारा थायाखै नै वाव जों लागोनि सुइजारलेण्ड गाइस खालमासि एसे एरसिनबावसिगोन सुइजारलेण्डनिबो खम नङालै बे जायगाया होननायसो जाबाय माने लोगोफोर दिनै गय हाननाया जागासिनो आरो जोंना ओमफ्राय दायो ओरै हाननानै गेजेर नांबाय हानै गेजेर नांबाय आरो मानसिफ्राथ' बिराद खम रायजोफ्रा खावसेया ओंखाराखै जोंना ओमफ्राय नै ओरै बिफां दंजोबो आरो फुरा जोंलै गाखोनो हानाया 18 बोसोरसो जाबाय गाखोयैया दाय नै बिएन बड' ब्लगाव गय बिफां गाखोनो नागिरदों नै रायजोनि बागान हाननाय आरोना बारे खैजोमाजोब सेसलै खैजोमाजोब गोजौआव गाखोथारनांगोन नै जेरैखि जाया र' हानट्राय एगाय खैजोमा दं नै गाइसफोर नै नै गाइस गय फिथाइ thumbnail bandor खत्म गोलैबायसो माथो गय फिथाइजों बेबायदि फैफानांगौ होमबाना ओंखारनांला माने गाइस गय फिथाइजों बिदि खेबसेनो ज' फैफाबा ओंखारनाङा आरो बिफां गोजौनिफ्राय नायनो हागोन ओरै खैजोमाजोब हाला ओमफ्राय हायोमोन हानाया ओमफ्राय बिराद खैजोमा दं नै नायनो हागोन गय फिथाइया बेखौ हानदां खैजोमा बारिनि गय फिथाइ ना गारफ्लांबायसो नै गय हानग्राफ्रा फान्थाफ्रा ओरै दंजोबो जोंना रायजोफोर हानदों जोंना गासिबो ओमफ्राय नैहाय ओरैहाय दं सासे मानसि हाथारनानै जाग्रा
बियो फुरा हाजोबो मा हासिगोन आंना खामानिया खालि हा सनाय हा सिनाय हा खावनाय हा फुनाय ओमफ्राय नों माखौ हासिगोन हा सिनायाथ' अनेक जातनि दङ नैबेखौ एबाराय होलाय फाइनालि बेखौ हासिगोन नैबे गयखौ हासिबाय नै बियो बिथिं सान मोदानबायना मोजां नायदो गाइसमोन वाव गाहायाव गोलैबावबायसो आरो नैबे बिजौनि बे आदा मारा जागोन माथा बोरै नुलालै खोमसि जाजोब्बाय मानसिनि लुक्सखौ नायदोब्रा हा फुनाय फुरा अपारेसन फुल गासिबो आंनो हाजोबो गामियाव बोरैबा एंगेलजों नायबा नायदो गय दोनखुमानानै फानखुमाग्रा नुसोलायखायो हाजिराबो दैखोनांगोन बाहायफोर हाजिराबो दैखोनांगौनि खोथा दं मानोथो ओरै हाख्लायनो नङा औ हाख्लायनायाबो मोननै मोनथाम कन्डिसननि दङ औ ओमफ्राय नै ओरैहाय मा खालामदों नै आयना बड'आ वा बुरजोब्बाय नै गय हानायानो नायदोब्रा लुक्सफ्रा वाव माय गड ओरैहाय हानगासिनो नै जोंना गया बोसोरनैनि उनाव सुइजारलेण्ड बादि जाना जाया नायदो जों लागोनि गय बागाना हाख्लायगासिनो ओरैजायनि टेकनिकखौ नायदोब्रा नै आजावनाय नैबेसिना फांसे थाइसेबो लस जाया माने बेयाव थाजोबो खननांगौनि गोनांथि गैला आरो बेखौ ओमफ्राय गाइस बैथिं नायदो आरो ओरै खागासिनो नै माखासे गय खनगासिनो ओरै गय बागानजों थार बायग्रा दं सासे मिनिस्लु जालायथारदों थार लाग्राया वाव बिसोर खागासिनो माने बिसोर खाननो हाया ओरैनो खाफ्लायल' दहायनो बस्था बुंजोबनांसिगौ नै नायदो होंगो दोंगो दं नुबाय वाव मानसिखौ नायबा बोरैबा नुखायोलै बुंद'बावलासो आङो नायदोब्रा दाबो बेल' आयै बिदि खायो गयखौ बिदि खायो नै ओरैसो खानांगौ बिदिखौ नोरै होबानो सिरिजोब्बाय बिदि होनांगौलै रोङा आयै ओमफ्राय बेखौ सोर बायगोन लाजाखायालै खानो रोङा नोंसोर नोरै होलाबायनांगौब्रा बिदिखौ बिदि बेदाखौ ओरै हमदो ओरै होदो मादै जामाफ्रा बे बेरसारनायाव खनजोबनांसिगौलाय आरो बिसोर थगायजालायबाय आंजों ओरै थगायजालायबाय बिसोर माने नैबे गयखौ जों रोगादों आरो आं बिराद गय रोगा होबाय थेवबो मानिया नै गयखौ बुरजा बेदा रोगानानै लाङोबा मारै लांनांगौ खिथागासिनो बेखौ ओरै आलायदो बिदि आलायग्रोनांगौ आरो मिथिबाय ओमफ्राय नैबेखौ ओरै आलायदो आरो ओरै आलायना हरग्रा नांगौ मानसि बेखौ ओरै आलायदो ओमफ्राय बिदिखौ ओरै मानसियानो गैला नालाय ब्रा आलायना हरग्रा दहायसो दंमोन बेफोरखौ ओरै लादो आरो थारमाने बेदाया फिसा जाबाय देखो गाइस बिलाय बिदि लानांगौ बेदाखौ ओमफ्राय बैखौ खर'आव लाबावनांगौसो आरो बेबायदिनो रोगागासिनो आं थिखोना हो माथा नै लद हो खोमा मानियालाय हायो लद हो जा दं हो माथा होबाव नै जाबाय नुबाय माबायदि लांनांगौ गयखौ ओरै लांसैथ' ओरै खेबलांदो जोंना नायनो हागोन लोगोफोर बेबायदिनो रोगागासिनो आरो गाइस बड' फेमिलिफोर साबसिन जाबाय होमबाना वाव नुबाय दा थाब हानायखौ नायनांगौ गासिनो नै गोलैलाजोबसै खैजोमा अरसिजोब्बाय आरो नै बावनो दोननांगौ नै बावनो ना ओरैसो बावनो
बिदि गारबानो सहाय गोलैजोब्बाय नुबाय दा माबायदि रोगानांगौ जोंना नै खाग्राफ्रा बिसोरनो होफैनांगौ आरो जों बेबायदि रोगानानै देन्जार ना जों लाबोजोब दहायनिफ्रायनो रोगागासिनो जोङो गाइस नै बिसोर खागासिनो दाबो बस्थानैल' हादों नोगोद खादों दाबो बस्थानैल' आयौ बिदि आंनाव हाबजोब्बाय माहायबा सेस हाबजोब्बाय आयौ नै बेलाबजोब्बाय बेनो आरो जोंनि दिनैनि गय हाननाया रायजोनिया गाइस ओमफ्राय गोबां जोङो रोगाबाय हानबाय मानसिफ्राथ' 100आव 50%आ फैयाखै 25%ल' फैदों माने दिनैनि बे गय हाननाया फाइनालि गाइस दिनैनि गय हाननाय रायजोनि गय बागान हाननाया जोब्बाय आरो भिडिअआ थारमाने हानखांजोब्बाय ओरै गैला स्ट्रिं स्र' जाजोब्बाय आरो ओमफ्राय बयबो फैजोब्बाय रायजोफ्राव नै ओरै ब्लारसोब माने मा बुंबावनो लोगोफोर बेखिनियानो नै गयफ्रा नायनो हागोन आरो बेखिनियानो जोब नै ओरै ओमफ्राय बैथिं सुगासिनोबाव माखासे बेनो आरो जोंनि रायजोनि गय बागान हाननायनि फिथाइया बेनो आरो बेखिनियानो ओमफ्राय नोंथांमोनहाबो बयबो बिदिनो बागान खालामदो गामिफ्राव हा खालिफोर दंबा फुरा गुरलाबानो लागायफैजोबखायो जोंना सिरि फैजोबखायो बोसोरावनो लाख नुबाय रायजोफ्रा फैसा दांनो गरमजोब फैसानि गरमजोबसै ओरै बोसोरावनो लाख वाव नैबेहायनो नै जोंना नैबेहायनो लाख खिना होयो लाख खिखायो आरो ओरै गरमजोबसै फैसा दांनो गरमा नै ओरैहाय दंजोबो नै बाव सुगासिनो नै फुरा जोंना गामिना रायजोफ्रा फैसा दांनो गरम जाजोब्बाय आरो गुरलाब बोसोरावनो गुरलाब फैजोबखायो गुरलाबल' नङा गाइस दायो नै गारियाव गासिखौबो थिखोजोब्बाय आरो ओमफ्राय जोंनि रायजोनि गया 18 कुइन्टेल जानो 12 केजि खमदो नङा 12 केजि खम ओमफ्राय नैबायदि बागान गायदो ओमफ्राय नै बिदिखौ आजावदो आरो बहाय फुरा थामाम जों रायजोयैनो थारबायगोन बेखौ गंसे हालबाजिनि थाखाय नैबिदि बागान गायदो नैबिदिखौ देखायदो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै दायो नैबे बिथाङानो लांसिगोन आरो बेखौ गासिबो जोंनिफ्राय बायनानै लांजोब्बाय अब्ला दिनैनि भिडिअखौ जों बावनो फोजोबसै हा माखौ जोब्बाय बिदि अब्ला थ' गाइस भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबसै भिडिअआबो बांद्राय गोलाव जागोन ओमफ्राय नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ जोंनि गामियाव बेसेबां आर्निं जादों थारमाने गय बागान गायनानै दोनोब्ला ओरैनो गायनानैल' दोन ओमफ्राय इयारावनो लाख थाखा फैखागोन आरो गाइस थारमाने गुरलाबानो गुरलाब बोसोर फैबानो गुरलाब फैबाय थाखायो बेनिखायनो बयबो बेफोरबायदि गय बिफां हाखालि ओरैनो दोनस्लायस्लाय हाखौ ओरैनो दोनगारबाथ' जाया नालाय ओंखायनो हाखालिफोर दंबा गय बागान बानाय ओमफ्राय नैबिदि जोंनि बायदि बागान बानाय ओमफ्राय बोसोरावनो गुरलाब आजावबाय था लाख थाखानि गादियाव जिराय होमबा बेखिनियानोसै गाइस नोंथांमोनहाबो नुखाबाय जानांगौ एसेबाबो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबबाय बाय नेक्स्ट भिडिअ थामै लोगो मोनफिनगोन